सेस खालायनो गाम्बारि दखाना बाजै सुन्जुनिमोन खालामजोब्बायनो दासो थांखादोंमोन दानिया दखान बन्द' खालामनानै सेसलै ओइ गेस दङ नामा मारै खालामखो दखानावनो खालामजोब्बायलै बिलिफाङावनो मानसि दंमोन होनब्लाबो दै लुफुंबावनायसो दै लोगोफोर दखान न'आ माबायदि खालामखो गाम्बारिनि दखान न'मोननो नै बाव बादेला सेसखा नै लुफुंगासिनो दं दै मटर चालु खालामदों आरोना होस मारै खालामखो मिथिया दखानाव गोबां मानसियानो दंबावोमोन बिगोमाया दखान बन्द' खालामनो थांबायमोन साहा दखान खालामजोब्बाय बुस्थुआ अटफोर दङमोन दां दावदाबफ्राव बेजोंनो खालामदों बायदि सेसलै लुफिननांगौब्ला बेसेबां थाखा नाङा गोबां मानसि दं जोंसिनबायसो नै रोहो रोहो गोबां मानसि दं जोंसिनबायसो नै रोहो रोहो गोजौआव हरबा गोजौआव ओरै सिंजों